खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां जोबोद खोनालांदो। नोंथांमोनहा सोर पान कार्ड आरो आधार कार्ड दाबो लिंक खालामना लायाखै? दिनै पान कार्ड आरो आधार कार्ड खालामनायनि जोबथा खालारखौ आगोलनिफ्रायनो बारायबोगासिनोमोन, नाथाय बे खनसेयाव दिनै जोबथा सानाव बारायनायनि जेबो खौरां फोसावाखै। सोरखारा खौरां मोननाय 1 एप्रिलनिफ्राय 2023 नि 3 मार्चसिम लिंक खालामनोब्ला 500 निफ्राय 1000 रांनि गेजेराव लेट फिस होनो नांगोन बा गोनांबो जानो हागौ। 2023 नि 30 मार्चसिम लिंक खालामाब्ला पान कार्डआ दानजानो हागौ। बेखायनो सोरखारा लिंक खालामाखैब्ला दानो खालामना ला। दिनै हरनि 12 बाजिसिम सम दं। नङाब्ला 500 रांसिम जुदि लेट फिस होनांगौ जायो अब्ला खहा जागोन। दिनै 3 मार्च बड'फानि गोथार जोनोम सान। दिनै रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव बे सानखौ फालिनाय नुनो मोन्दों। एबसुजों लोगोसे बनसुखौबो गोथार सान फालिनाय नुनो मोन्दों। बड'फानि गोथार जोनोम सान फरायसा सानखौ मिरु आरो क'क्राझार जिल्ला एबसु जथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि थुलुंगाफुरियाव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिदों। उदालगुरि जिल्ला बनसुआ दिनै उदालगुरि मनपुर गेलेग्रा फोथाराव फालिदोंमोन। नोंथाङा मिन्थियोना आसामाव असान्थि ओनसोल होनना 6 दाननि थाखाय फोजोबजानायखौ साननैसो सिगां 6 दान बारायना होबावदोंमोन। दिनै मिरु नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा फोसावनाय बादिब्ला आसामजों लोगोसे नागालेण्ड आरो मणिपुराव फोसावनाय असान्थि ओनसोलखौ खम खालामगोन। असान्थि ओनसोलखौ AFSPA एबा आर्म्ड फ'र्स स्पेशेल पावार एक्टनि सिङाव फोसावनानै होदोंमोन। बेनि गेजेरजों जायखिजाया जायगायावनो जेबो गनायथि लायासै होनो रैखाथि हान्जाया। अपारेसन खालामनो आरो लोगोसे जायखिजाया सुबुंखौनो हमनो खानो हानायनि मोन्थाइ एबा बोलो दंमोन। साननैसो सिगाङाव नागालेण्डआव रैखाथि बिफाननि गोरोन्थिनि थाखाय सा 14 दाय गैयै सुबुंफोरनि जिउ गोमादोंमोन। बेनि उनावनो आयेनखौ बोखारनो दाबि दैखांदोंमोन। क'क्राझाराव इनकाउन्टार पुलिसफोरा मैया 3 गान्जा फालांगिरिखौ मैया हमनो हायो। 41 पेकेटआव 93 केजि गान्जा जज खालामदोंमोन आरो लोगोसे गंसे स्कर्पिय' गारिबो। 3 हमजाबाय फालांगिरिफोरनि मुङा मुकेश कुमार, मिथुन मिया आरो हासानुर रहमान। बिदिनो मुकेश कुमारखौ आथिंआव गुलि गावनो गोनां जादोंमोन। खारनो नागिरनाय थाखाय फोरमानखौ गैया खालामनो थाखाय स्कर्पिय'खौ सावनानैनो होदोंमोन। दुथांफोरखौ दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। जुदि नोंथाङा गारि बायनायनि थांखि लादों अब्ला बारा सम गैलिया। थाबैनो बायदो। दिनै हरनि 12 बाजिसिमल' सम दं। मानोना थाबैनो गारिनि बेसेनखौ बारा खालामनाय जासिगोन होनना खौरां मोन्दों। गोबां गारि बायनाय कम्पानिफोरा गारिनि बेसेनखौ बारायनायनि सोमोन्दै फोसावदों। गारि बायनायनि खरसाया बारा जानायनि थाखायनो बे थिरांथाखौ लादों। दासिमनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ' लाबोबाय थानो नाजागोन।